गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम गिबियावनो नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय आरो नोंथांमोननि चेनेलखौ बरायबाय। बे सोंनायनि फिननायखौ होनाया गोनां दङ आरो नोंथाङा जेरै आंखौ सासे मिरुनि इलेक्सन एबा बिसायख'थि फोसावदिं आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै सोंनायलाय आं बेखौनो बुंगोन जे जोङो दिनैनि सिगाङाव जेसेबां फोसावदिं मेल खालामदों गुबुन गुबुन जायगा एबा जोंनि 19 नम्बर सिदली चिरां समस्तिनि बिजाथि फानिराम ब्रह्म सारनि जि जों फोसावदिं मेल खालामदों बावहाय जोङो नुबाय 19 नम्बर सिदली चिरां समस्तियाव बहाय खुनु गुबुन राजनितिक हान्जानि बिजाथिया देरहानो हाया। मानो होनबा जों जेसेबां सा सानजा सा खोला जों जेराव फोसावदिं मेल खालामदों बावहाय खुनु रावनिबो जोङो हान्जानि केम्पेइन खालामनाय नुफेराखै आरो जेसेबांनाखि केम्पेइन खालामनायाव रायजो राजाया ज' नुजाफैदों फंसेबो रावबो हेंथानि राव बुंनाय जों नुवाखै। खालि BPFआव जगदान खालामदों हाबफैदों आरो खोनासंदों आरो हाग्रामा महिलारिनि BPFखौनो बरायनानै आरो हाग्रामा महिलारिनि BPFनि बिजाथिफोरखौनो देरहानायनि बयबो मदद होनायखौ जों नुनो मोन्दों। बावहाय खुनु UPPLनि एबा गुबुन बिजाथिनि देरहानायनि जेबो नुनो मोनाखै। बेनि बेलायावथ' साफ्रोमबो जोंनि नागरिक एबा गोरों गोरा बिथांमोना बे रावाव गोबाङानो गनायनो हायाखै आरो गनायथाव राव नङा। मानोना सासे जायानो जाया मानो बिजाथि महरै गसंनाय सासे बेक्तिखौ जे बेबादि स्लें लेंगुवेज आरो आदजाथारै गनायथावै राव रायलायनानै बा बुंनानै फोसावदिं मेलाव गावखौनो रोंगौथि गोनां होननानै साननानै लानाया बियो राजकुमार नार्जारी दतमा बियाबनि बिजाथि UPPLनि बिथांनि बियो जोबोद मुगैथाव आरो सोंखारिथाव आरो बे लासिं सिं मोनसे राव। सासे गोरों होननानै सासे रोंगौथि गोनां होननानै सासे सरखार खुंबोनाय UPPLनि सासे गाहाय नेहाथारिनि खुगायाव बे रावा समाया आरो बिथाङा साननांगौमोन जे बिमा माहारिखौ मा रावै रायलायनांगौ आरो मा रावै बुंनांगौ। सासे बिमा माहारिखौ सेवब्रुं होननाय रावा बिथाङा मा राव बुंनो नागिरदों? बिथाङा लाजियाखिसै नामा? गावहाबो गावनि परिबार दङ, गावनि बिमा दङ, बिनानाव बिब' दङ। सासे राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारिनि खुगायाव बिमा माहारिखौ सेवब्रुं मोनामनाया बिथाङा मा मिनिं एबा मा ओंथि बुजायदों? मायाव सेवब्रुं जाखो? अब्ला बिथाङा गावनि परिबार, गावनि बिसि, गावनि बिमा बिथांमोनखौ बबाव मोनामसुनानै सेवब्रुं मोनामो? बुंनो थाङोब्ला आदजाथारि बुंनाय जायो। बिनि थाखाय आं रायजोफोरनाव क्षमा बिबाय। बे रावखौ बुंनायानो बिमा माहारिखौ ठाट्टा खालामनाय आरो असिल्य लेंगुवेज बाहायनाय। बिनिखायनो बेफोरबादि बिजाथिया दिनैनि दिनाव रायजो राजाजों गनायजाथाव नङा आरो बिथांखौ दतमा बियाबनिफ्राय बिथांखौ फेजेननांगौ आरो फेजेननायानो जोंनि BPF राजखान्थि हान्जानि बे दिनै खामानि जानांगोन आरो रायजो राजाफ्रा निस्सय बेबादि राव रायलायग्रा सासे बिजाथिखौ गनायनाय नङा। बेनिखायनो राजु नार्जारिया दतमा बियाबाव रबिराम नार्जारिखौ फेजेननांगौआथ' सिमांनि खोथा। बेनिखायनो जोंनि BPFनि बिजाथि जोंहा रबिराम नार्जारि सारा जेरैबाबो देरहागोन आरो गाज्रि धरनै बिथांखौ फेजेननांगौ होननानैसो आङो बयबो रायजो राजाखौ खावलायो। बेथ' मोनसे मिनिथाव आरो आदजाथारि राव जायनि थाखाय बे 19 नं सिदली चिरां समस्तियाव दारायनाय BPFजों दिनै कन्टेस्ट जानाय थांनाय बिटिआर गभर्नमेन्टआव हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी अरफे फेरेंगा बिथांनि रावखौथ' आरो जोंनि बे ओनसोलाव बे बिजाबाव आरो BTCआव मिथियै रावबो गैया। बिथांबादि नगण्य आरो जघन्य समाजाव गनायजायै राव बुंग्रा बुंनो थांबा बे पृथिबियाव गैयाखौनो होनजागोन। मानोना बिथांनि खुगायाव खुनु मान सन्मान आरो गोरोंनि रोंगौथिनि बिथांनाव राव गैया। जाय मानसिया रोंगौथि
गोनां मानसिफोरनि सिगाङाव सभ्य समाजनि गेजेराव मेलनि लेक्सार होनो थांनानै जाय बिथाङा जि रावै खन्थाइ फरायो जि खन्थाइनि मुङानो बिथांनिया फैगौ बैसागावनो दुमबेरेरे होननाय खन्थाइ बेफोर बेसेबां लासिं सिं बिनि फिसाजोआ फरायाखैना आरो बिनि बिसिफ्रा नायाखैना आरो बिनि हारिनि समाजनि धोरोमनि गौथुमा नायाखैना आरो बियो मोनसे समाजाव बुंजानाय खन्थाइ जायो नामा गथिखे बेबादि व्यक्तिनि बुंनाय रावा जेबो ओंथि गैया आरो बिथाङा जोंनि 19 नं सिडली चिरां समस्तिनि बिजाथि फानिराम ब्रह्मखौ फेजेननायाथ' गोजाननि खोथा बिथाङा बयनिख्रुइबो खमसिन भट मोननानै बिथाङा आरो जेनबावगोन मानो होनबा बिथाङा जेरैबायदि थांनाय समाव बिटिसिनि इलेक्सनाव थांनाय 2025नि बिटिसिनि बिसायख'थियाव बिथाङा निसिमा आरो बावखुंग्रियाव दारायनानै बिपिएफनि बिजाथिफोरखौ फेजेननायनि गोरा गोरा खोथा बुंनानै बायदि बायदि बांसावहैनानै बायदि बायदि दावराव दावसि हांगामा खालामनानै बिथाङा रां रुफाजों देरहानो साननानै दारायदोंमोन एबा बिजाथि गसंदोंमोन नाथाय बिथाङा मोननायावबो मानो जेनखो बिथाङा जुदि एथ' स्ट्रंबा एथ' गोख्रोंबा माब्रैहाय जेनखो बेनोथ' लासिं सिं खोथाना बुंनो थाङोब्ला बिथाङा एबारनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिथाङा दारायनो नाङामोन जेरैबायदि जेनखांबाय आरो बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुङो बिथांखौ रावबो गनायलिया बेनिखायनो बिथाङा साननांगौमोन आं एबारनि बिधान सभा बिसायख'थियाव गाज्रि धरनै जेनगोन बेखायनो आं दारायलासो होननांगौमोन आरो बिथाङा माब्रैहाय जाय एनडिएफबिनि गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जेलाव लाइफ टाइम जेल जानायखौ बख'नानै बिथाङा 6 दाननि उनावहाय इन्टारिम गभर्नमेन्टआव सिफ बाहायफैनो एबा सिफ फज'फैनानै इउपिपिएलआ सरकार सालायगोन होननायाथ' बियो सिमांनि खोथा बिराद मिनिथाव आरो लाजिथाव जायनि थाखाय बिथाङा मानो सानाखै रन्जन दैमारिया गावो जेब्ला जेलनिफ्राय न'आव 20 दिनसो सुथि लानानै फैदोंमोन बे समावहाय रन्जन दैमारिनि बिनानाव अनजुलि दैमारि बिथाङा जे दैदेनगिरिफोरखौ बिदा खावलायनाय बादि मानगोनां एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिया बुंदोंमोन जाहैदों जे आङो गबिन्द बसुमतारी प्रमद बर' दिपेन बर' आरो गोबां आङो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरजों आङो रायलायनो लुबैदों खबर हर जेब्ला अनजुलि दैमारिया प्रमद बर'नाव फन हरो अब्ला बिथाङा बुंदों जाहैबाय जे आं दिपेन बर'जों रायलायगोन दिपेन बर'खौ जेब्ला बुंहरो दिपेन बर'आ होनबाय आङो शिबजों रायलायग्रोनि अब्ला बे रायलायग्रोगोन आरो रायलायगोन नायनांगौ दायित्वआव बिथांमोना 20 दिन थासेयावबो आम्बा गामियाव रन्जन दैमारिया गावनि न'आव गामियाव दंसेयावबो दिनै गबिन्द बसुमतारीया जाय मानसिया एनडिएफबिनि जानानै बिटिआर सुक्ति खालामनानै रन्जन दैमारिखौ सागान होहोनाय गबिन्द बसुमतारीया मानो न' खाथियाव नायफैनो हायाखै मानो प्रमद बर'आ जयैनो सागान होनानै बिटिआर गोजोन गोरोबथा लाबोनाय गावनि सागानगिरिखौ मानो नायनो हादिया फेरेंगाया मानो नायाखै जेलाव मानो नायाखै सुथियाव थाफैनायाव मानो दान्दिसेबो थांनानै नायनो हायै सम होनो हायै जाखो दिपेन बर'आ मानो थाङाखै गोबां एबसुनि नेताफ्रा मानो थाङाखै बावनोथ' मिथियो रायजो राजाया नाथाय दिनै अलखद समाव बिसायख'थि सफैनायखाय जेनगोनखौ नुखानानै रायजो राजाफोरखौ एक्स एनडिएफबिफोरखौ एनडिएफबिनि परिबारफोरखौ बिथांमोनहा दिनै गोसो दुंहोनानै बुरखायनानै जाहाथे इउपिपिएलनो भट होयो बेनि बागै आरो मा जानो हागौ बियो सानसु थिराव सिमां फाग्ला नुनायनि बादै फेरेंगाया मा बुंनो सानदों दिनै फेरेंगानि रावा समाजजों लाजाया आरो बियो दोखो दोखो जेनगोन आरो जिबनाव बियो राजनितिकआव बियो दावखोनो हाया बिनि जेननाया अनाबायज बेनिखायनो जोंनि 19 नं सिडली चिरां समस्तियाव फानिराम ब्रह्मआ देरहानाया निश्चित आरो जोंनि साफ्रोमबो जेसेबां बिजाथि दङ जोंनि बिटिसि सिङाव एलायन्स हिसाबै एनडिए हिसाबै जेसेबां बिजाथि गसंदों बियो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बियो गासैबो देरहागोन आरो आसाम सरकारखौ दाफुंनो हागोन आरो हाग्रामा महिलारिया फैगौ 9 थारिखनि बिसायख'थिनि गेजेराव भट मोननानै गोबां भट मोननानै आरो
4 थारिख मेयाव जेब्ला बिसायख'थिनि साननाय जागोन अब्ला बांसिन भटआव देरहानानै सरखार दानायाव किं मेकार जागोन एबा हाग्रामा महिला सारानो बिपिएफनि आफादगिरि एबा बिटिसिनि चिफ जानानै दैदेनखौ रोखा बुंनो हायो। बेथ' रायजो राजायासो खोन्थागोन आरो बिनि फिननायखौ इतिमধ্যে थांनाय दानबानि सिगां रायजो राजाया बिटिसिनि गासै सुबुंफ्रानो बिनि फिननायखौ होबाय। मानो होननानै बुङोब्ला थांनाय 2025नि बिटिसिनि बिसायख'थियाव बिपिएफआ इतिमধ্যে 28था बियाबाव देरहाबाय आरो इउपिपिएलआ प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएलनि बिजाथिफ्रा खालि 7थायावल' देरहानो हाबाय। 7थायाव देरहानायजों बिसोर सरखार दानो हाया। बिसोरो जेरैबायदि 5 बोसोराव खामानि मावनायनि खोथा बुंदों बे हिसाबै रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो 28थानिबो बारा देरहाहोनानै सरखार दाहोनांगौमोन। नाथाय मानो रायजो राजाया 7थायावल' देरहाहोखो? मानो 7था बियाबावल' देरहाहोखो? बिनि ओंथियानो जाहैबाय जे प्रमद बर'आ थांनाय 5 बोसोर जिथु बिटिआर गभ होननानै बुङोमोन बिथांमोना बुंनानै लायोमोन जौगानाय खोथा होदोंमोन न'खर न'खर साख्रि होनना बुंदोंमोन होनो हायाखिसै। साफ्रोमबो लेखा गोरों सेंग्रा सिख्लानो 2 लाख होनो होनदोंमोन बिथांमोना बुंनानै थगायबाय होनो हायाखिसै। आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो दिनै बैयाव गाबोन बैयाव लेंहरनानै मेल मिटिं खालामनानै खोथा फोसावदोंमोन जे 75,000 करि होगोन होनो हायाखिसै। दाउ अमा मिशन बिथांमोना फोसावदोंमोन दाउ मिशन अमा मिशन बोरमा मिशन मोसौ मिशन बैसोमुथि बायदि सानथ्र' हायै बिथांमोना आसनि फोसावदोंमोन बिथांखि फोसावदोंमोन नाथाय मोनसेबो मावनो हायाखै। आरो बिथांमोना बिटिसिनि 26था जनगोष्ठीनि मोनसे आसनि खालामदोंमोन जौगानायनि बिथांमोना मोनसे बिथांखि लादोंमोन बेबो बिथांमोना मावनो हायैनि फैलार जादों। जायनि थाखाय बिटिसिनि रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि खोथाखौ फोथायनो हायैनि बिपिएफ दलावनो ज' फैनानै दिनै भट होनानै देरहासार जाहोनो हादों। आरो बेनो मोनसे खोथा बुंनो गोनाङा प्रमद बर'आ दिनै हारिनि बिथोराव जे बिटिसिनि गेजेराव राजनिति दैदेनगिरिफोरनि गेजेराव थगायसुलाया सोर होनना बुंबा जों बुंनांगोन प्रमद बर'आनो 1 नाम्बार थगायसुला होननानै बुंनो हायो। बिनि खारना जाहैबाय बिथाङा गोबां खोथा होदोंमोन सुइजारलेण्ड बानायनायनि खोथा बुंदोंमोन बिथाङा गावनि रोंगौथिखौ बिएससि एमएससि होननानै बुंदोंमोन गोबाव आन्दलन खालामनानै बड'लेण्ड लाबोनो होनदोंमोन। बड'लेण्ड मोनागौमानि जिराया आं गावबुराबो जाया हालमाजि जाया एमएलए एमपि जाया मन्थ्रिबो जाया होनना बुंदोंमोन। नाथाय बिथाङा थाङै थुङै जेला 2020नि 27 जानुवारियाव बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामबाय लोगो लोगो बिथाङा एक्जिस्टिं इउपिपिएलनि आफादगिरि इउजि ब्रह्मखौ बोख्लायनानै गिबियावनो आफादगिरि जाबाय। 1 नाम्बार थगायबाय। नैथि थगायनायाव जाहैबाय बिथाङा एमसिएलए दारायबाय देरहाबाय। थामथियाव जाबाय बिथाङा चिफ जाबाय बिटिआर एबा बिटिसिनि चिफ जानानै बिथाङा गभर्नमेन्ट दाबाय। थामथियाव बिथाङा थगायसुला जाबाय। आरो बिनिफ्राय बिथाङा गोबां जौगानायनि खोथा होदोंमोन बिथाङा मावफुंनो हायाखै आरो थगायबाय। बिनिफ्राय बिथाङा 10 बोसोर दुलाराय बर' हारिखौनो बिथाङा थगायनानै एबसुनि जानानै सोमावसारनानै आफादगिरि जानानै बिथाङा बड'लेण्ड लाबोनो होननानै थैनि सागान लानानै बिथाङा दिल्ली दिसपुर रेल लामा राजा लामा जथेनानै होबथानानै आन्दलन खालामनानै जोंनि फिसाफोरखौ लांथिया फांथिया खर' सिनहोनानै डिभाइड आसाम 50-50 खाफालथिं 50 खर'आव 50 फुङाव 50 उदैयाव 50 लिरनानै दिनै फिसाफोरखौ आन्दलन खालामहोनानै बिथाङा थाङै थुङै मा खालामबाय बिथाङा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिथाङा बड'लेण्डखौ नांला फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ अफ दियार डिमान्ड होननानै लाबोबाय। मा बुजियो बावहाय गोरों गोराया बुंदों जे बिटिआरआ खुनु रायजो नङा खुनु रिजन नङा खुनु गिदिर नङा खुनु आयेनाव परिनत नङा एमेन्डेड नङा आरो खुनु आसाम गभर्नमेन्टआवबो बियो केबिनेट हिसाबै डिसिसन पास जानायबो नङा आरो सेन्ट्रेलावबो खुनु एमेन्डमेन्ट खालामनानै खुनु एक्टआवनो बियो दासिमबो पास जायाखै। अब्ला बिथांमोना बबेखौ लानानै थगायखो? बेनि देरसिन थगायसुलाया जाबाय बड'लेण्डखौबो नांला होनग्राया प्रमद बर'आनो। बेनिखायनो हारिनि आरो जोंनि जाथिनि बड'लेण्ड रायजो बिनायखौ थगायनायनि थाखाय
बिथाङानो देरसिन थगायसुला होननानै आं सानो बियो मोनसे सोंखारिथाव एबा मोनसे फोसावदिं मेलाव बुंनांगौनि बियो मालाबाबो बियो खोथा जानो हाया मानो होनबा जों नुयो सारा भारतबर्षआव गोबाङानो रां रुफा गोनाङाबो दारायो रां रुफा गैयाबो दारायो नाथाय बेखौ जुदि बिथांमोना फोरमान बियोब्ला आरो फोसावदिं मेलाव रायजो राजानो नंखायखौनो फोसावनो सानोब्ला आं बुंगोन मेडाम सेवलि महिलारिनाव क'क्राझार बियाबनि बिजाथि जानानै जिखिनि सरकारनि फोरमायथि बिलाइयाव जिखिनि गावनि जेसेबां दं गैया बेखौ फोरमायनांगौ जानायाव बिथाङा गावनि सम्पति एबा गावनि जेसेबां दं बेखौ फोरमायथि होदों नाथाय जों बेखौ बुंनांगोन बिथाङा बिजनेस थानो हागौ बिथांनाव सम्पति थानो हागौ जोंनि हारिनिनो सासे बिजाथि जानो हानाय रोंगौथि गोनां सासे आइजो माहारि जों बाख्नायनांगौसो जोङो बेखौ गनायनांगौसो सनमानसो होनांगौ मानसो होनांगौ नाथाय बिथांमोना दिनै बायदि बायदि होननानै फोसावदों अब्ला जों बुंगोन आं बुंगोन जेला प्रमद बर'आ एबसुनि दैदेनगिरि जानानै जेब्ला इउपिपिएलआव फैनानै प्रथम बिटिसिनि बिसायख'थियाव दारायदोंमोन बिथाङाथ' बुंदोंमोन ना आं गोरिबनि फिसा जौ फाग्लानि फिसासो आं खामला मावदोंमोन आङो खयलाबो जावहैदोंमोन आंनि ओंखाम संग्राया प्लास्टिकनिसोमोन होननानै बिथाङा बुंदोंमोन आं एमएलए मन्थ्रि जाया बेथ' दंखासै बुंखादों बिनि फोरमानबो दङ दा बिथाङा जेब्ला बिटिसिनि प्रथम बिसायख'थि गेलेदोंमोन अब्ला बिथाङा एबसुनि आफादगिरि जाना आन्दलन खालामामोन ना बिथाङा बहाबा फालांगि खालामामोन ना बिथाङा बहाबा सोरनिफ्रायबा रां रुफा थफ्ला मोनखोमायामोन ना सरकारनिफ्राय ना मानिफ्रायबा सोरखौबा थगायामोन बिथांनाव बै बिसायख'थि दारायजेनब्ला 7 कौटि रां बिथाङा लिरनानै फोरमान होनांदोंमोन दङ होननानै सिखार लानांदोंमोन अब्ला बे सम्पथिया बहानिमोन अब्ला सासे एबसुनि दैदेनगिरि जानानै बिथाङा रायजो राजानि सोमावसारनायनि नामाव खेन्दासे खेन्दानै हरनाय रांखौनो बियो थगायनानै दोनथुमदोंमोन बियो फोरमान नंगौना नङा बियो बे बाथ्रायाव गोरोबगोन ना गोरोबा अब्ला जों बेखौ मा बुंगोन दिनै बिथांमोना मेडाम सेवलि महिलारिखौ दिनै बुंदोंब्ला जोंबोथ' बुंनो हायोना राजु नार्जारिया बहा मोननानै दिनै बिसायख'थि गेलेनो नागिरदों दिपेन बर'आ दिनै अदालगुरियाव एबसुनि आफादगिरिखौ नागारनानै बिथाङा बोरै बिसायख'थि गेलेदों बबे रांजों गेलेनो नागिरदों बिथांमोना साफा साफा फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानै बबेहाय रां मोनदों अब्लाथ' जोंबो बुंगोन ना जोंथ' बुंनो नागिराखै बयहाबो गाव गावनि केपासिटिजों बियाबाव दारायदों बयहाबो देरहानाय जेननायनि खोथाखौ लानानै गावबा गाव रोंगौथिखौ लानानै गावबा गाव दारायदों रायजो राजाया बियाबाव दारायहोदों बहरहोनो ओंखारदों नाथाय बेबादि सोंखारिलायनो बेबादि निन्दा होलायनो नाङा दा इउपिपिएलनि लेखा गोरोंफोरनि रावा बेनो नामा राजु नार्जारिनि रावा बेनो नामा दिपेन बर'नि रावा बेनो नामा दिनै एबसुनि मावनांगौ हाबाया बेनो नामा बिथांमोना मा समाजनि दैदेननो नागिरदों दिनै बिथांमोना एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु होनब्ला दिनै दुखु मोनो आरो गाज्रि मोनो जों बुंनो नागिराखै एबसुआ गाज्रि होननानै नाथाय थांनाय आरो दासिमाव गोख्रों जायफ्रा एबसुनि दैदेनगिरि जानानै दङ बिथांमोना एबसुखौनो मोनसे बेसिक ट्रेनिं बादि राजखान्थिनि ट्रेनिं सेन्टार बादि बाहायनानै दिनै दानि एबसुनि दैदेनगिरिफ्रा साफा साफा एबसुखौ जेला नागारबोयो मोदै रथ' रथ' गाबनानै फिरफिलानि खुन्थियाखौ गोबा गोबा गाबै गाबै प्रमद बर' आरो दिपेन बर'आ फैनानै राजखान्थियाव बाहागो लादों गाबोननो जोंहा खोरोमदावआ एबसुनि खुन्थिया गोबानानै राजखान्थियाव फैयो मा खारन दं आरो बिनि उनावहाय दिनै खनिन बसुमतारियाबो एबसुआव ट्रेनिं लानानै राजखान्थि बिथिङाव फैयैनि मा खारन दं बिथाङाबोथ' एबसुखौ नागारनानै हयथ' बिथाङाबो गाबगोन बिथांमोननि दिनै दैदेननायनि हारिनि दैदेनगिरि जानानै हारिखौ बोखांनो नागिरनाय जौगाहोनो नागिरनाया दिनै मोदैनि फारला बादि बिथांमोना गाबै गाबै एबसु नागारबोनानै राजखान्थियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों अब्ला रायजो राजा बेखौ नुवाखै नामा आं बेखौ दिनैनि खौरांनि मेलजों आं फोसावदों बेवहायथ' बेसेबां सोर राजखान्थिया होननानै जोंनि बिटिसिआव बुंनांगौखौनो रावानो गैया होननानै बुंजायो रायलायनांगौ खोथायानो गैया दिनै बिटिसिनि सिङाव थानाय 15 बिजाबबो दिनै इउपिपिएल आरो जोंनि एनडिए बिजाथिफ्रा साफ्रोमबो देरहागोन आरो खुनु मोनसेयावबो इउपिपिएलआ देरहानो हाया बेखौ नुनो मोन्दों मानोना दिनै मैखोम इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा
गायसनगिरि जायहा इउपिपिएलखौ गायसननायनिफ्राय गाहाय नेहाथारि जानाय दिनै बिबानगिरि मावथि ब्रह्म हाज'वारि फैबाय। दिनै आरो बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांनाय चन्दन ब्रह्म सारा दिनै बिपिएफआव फैफिनबाय। खाम्फा बरगयारिया 14 नं चिरां दुवाराव बिटिसि बियाबाव देरहादोंमोन इउपिपिएलनि जानानै। दिनै खाम्फा बरगयारि साराबो बिटिसिखौ गायसनगिरि बिथांमोनाबो दिनै बिपिएफखौ दाजेनग्रा बिथांमोनाबो फैबाय। दिनै इउपिपिएलनि एमएलए सासे फैबाय आरो साफ्रोमबो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रानो साफा दिनैहाय बिपिएफआव जगदान होफैबाय। दिनै फैगौ 9 थारिख बिसायख'थिनि सिगां सावरायग्रा बसुमतारियाबो दिनै बिपिएफआव जगदान जाफैबाय। दिनै गुबुन राजनैतिक दलनिफ्रायबो दिनै बिपिएफआव लोब फैनायखौ जों नुनो मोनबाय। अब्ला बबे खारनाव बबे बिथिंजों इउपिपिएलआ साबेसे बिजाथि देरहानायनि खोथा बुंनो? दिनै प्रमद बर'आबो जेनगोन, दिनै दिपेन बर'आबो जेनगोन, दिनै फेरेंगाबो जेनगोन, राजु नार्जारियाबो दोखो जेनगोन, जेराव बिथाङा जमदुवाराव जेनखानाय आरो बिथांखौ रायजो राजाया रावबो भट होआ होननानै जों खोनादों। आरो फोसावदिं मेलाव मोनफ्रोमबो जायगायावनो ओनसोलावनो बिथांमोना देरहानो हाया, बियो खाथां। जायनि थाखाय 7टा एमसिएलएआव दिनै 6थाल'सै आरो सासे जोंनाव खाम्फा बरगयारि फैनानै बिथांमोनाव 6 जनल' थाबाय। बाखि 6 जनाबो फैगौ इलेक्सनाव 7 जेनबावगोन आरो फैगौ 2030आव 2नियाबो जेनबावनानै बिथांमोना गोमोरलांगोन आरो इउपिपिएलआ लाथिख' जानानै बिथांमोननि इउपिपिएल दलानो मख'जायै आरो बिसिन्न जानानै थांगोन। आं बेखौ सानो आरो बेखौ बयबो फोरमायदों।